Hello guys, welcome to my YouTube channel. Nontam gaवनि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै भिडिअ नोंथांना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जयै लोगोफोर आं दासो फेसबुक नायबाय सासेनाव नैबे भिडिअखौ मोनदों आरोना बे भिडिअनि जाहैबाय लोगोफोर सानैयानो मोन खोमा आं एसे बावनाय बायदि जाबाय आरोना जिखुनु आं नोंथांनो बै भिडिअखौ दा दसेयावनो होगोन ओमफ्राय बिनि सिगां एसे खिथाना होग्रो सानदों आङो बे जे लोगोफोर सानै 18 बोसोरनि गथ'फोर आरोना बिथांमोननि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनो हागोन आरोना ओमफ्राय बिनि सिगां खावलायनो सानखादों आं लोगोफोर नोंथांमोना फेमिलि नायदोंब्ला नोंथांमोना फेमिलिजों नायालासिनो हारसिं नायनाया मोजां जागोन आं बेखौ सानो आरोना बेयाव मा होनो फेमिलिजों नायजाथाव भिडिअ होननानै आं साना आरोना ओंखायनो बेनि थाखायनो नोंथांमोना सोरबा उन्दैफोरनि खाथियाव नायदोंब्ला अननानैहाय इयारफन दंबा इयारफन होनानै नायबानो जाबाय आरोना बै भिडिअखौ होनाय लोगो लोगो मानो होनना बुङोब्ला बेखौ सिगां खिथाग्रोखानाय जाबाय ओमफ्राय बै भिडिअखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय नायखांनायनि उनाव भिडिअखौ हाजासे शेयार खालामबानो जाबाय आरोना बिदिब्ला नोंथांमोना बै भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन जोंखौ थगायना लांदों अरुणाचलाव पापुआ ओमफ्राय आंखौ जर जबस्तिखौ सेक्स खालामदों ओमफ्राय पापुनि लोगो दावहारुना आंखौ दावहारुआ जर जबस्ति सेक्स खालामदों लांनानै बेना हिन्जाव दंखायो फिसा सानै गोनांहाय बे हिन्जावा बेंगलराव थायो। माहा लांनाय नोंसोरखौलाय? जोंखौ अरुणाचलाव लांदों बिसोरो आंखौहाय जर जबस्ति सेक्स खालामनानै 500 थाखा फैसा जासिदों बियो आंनो। ओमफ्राय नों जुदि बिनो होआबा बेलाय नोंखौलाय मारै खालामनो हागौमोन? जर जबस्ति फेन फुनानै खालामथारदों बियो आंखौ। नोङा नोंदोलाय मारै कन्टेक्ट जानायमोन बेलाय? आं जेबो मिथिया बेखौ सिनायाबा आङो ओमफ्राय आंनि लोगोआ मिथियोमोन आरोना बे लोगोनिफ्रायसो नाम्बारखौ लानानै बियो आंखौ माबादों ओमफ्राय आंनि लोगोखौसो लिंहरदोंमोन ओमफ्राय आङोहाय लोगोफोरजों थांफादोंमोन लोगोजों। नों मा गामिनि? आंनो बैग्रिबारि। नोंहा बैसोआलाय बेसेबां? 15। ओमफ्राय बैग्रिबारिनि मा नाम नोंलाय? रंगिना। बबे बैग्रिबारि? गटखाथिनि। नोंनि नामखौ गोसा बुं। रंगिना। रंगिना मा लिरो? नार्जारी। हिन्दु ना खृष्टान? हिन्दु। नों दा दावहारुखौ लादों मिथिबाय? मानो नांला नोंसोर उन्दुबाय सेक्स जाबाय माथो? सानै गथ' दंनो ओमफ्राय हिन्जावा बेंगालराव थायो बिसोरो ओमफ्राय जोंखौ जबरदस्ति लांनानै फैसा होनानै खामदों आरोना ओमफ्राय जोंहा न'खराव मामा बाबा आंल'सो दं। मामानि नामालाय मा नाम? मामानि नामा सन्दुसुरि बसुमतारी ओमफ्राय बाबानि नामा प्रसेनजित बसुमतारी ओमफ्राय आंनिया टुनि बसुमतारी। नों सिनाया गारालाय मारै थांखो? आङो पापुखौ सिनायखायोमोन ओमफ्राय दावहारुखौबो सिनायामोन आबो। दावहारु बे सिनायाबा मारै उन्दुखो? माने बिसोरो लिंहरदोंमोन ओमफ्राय आं टुनिजों थांबाय आरोना लिंहरनायाव। नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय नोंथांमोना खोनानो मोनखाबाय जानांगौ बे जाय गथ'नि भिडिअखौ बुंदोंमोन आं बे गथ'नि खुगानिफ्राय खोनानो मोनखाबाय जानांगौ बिथांमोना मा जाथाय जादों नोंथांमोना नायजोबदोंब्ला बुजिखाबाय जानांगौ आरोना बिदिब्ला नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे जोंनि दिनै बिसोर जाबायना बारबाखि जेसेबांनाखि जोंनि फंबाय बिदा बिनानावफोर दङ बिथांमोना बेफोरबायदि आखल आखुआव दाथांथों नैबे भिडिअखौ नुनानैहाय बुजिनो मोन्थों होननानै नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबा जाबाय जाहाथे बै बिथांमोनाबो नुनानै बेफोरबायदि आखलाव थाङालासे थानायनि ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय बाय।